हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा पोस्ट अफिसनि साख्रि ओंखारबावबाय जेराव एग्जाम जाया डाइरेक्ट सिलेक्शन खालामनाय जायो जायनि नोंथांमोनाहाय मोजां नाम्बार मोननाय दङ मेट्रिकआव बा नोंथांमोननि पार्सेन्ट बेनि सायाव नायनानै डाइरेक्ट सिलेक्शन खालामनाय जायो आरो बेनो जाबाय पोस्ट अफिस सिलेक्शन जायो स' नोंथांमोना जि पोस्ट अफिस एप्लाइ खालामदों बेनि एगेन्स्टआव नोंथांमोनखौहाय फाइनाल लिस्टआव डाइरेक्ट एपइन्टमेन्ट होनाय जागोन। दा गासै भेकेन्सिया दङ 38,926 अल इन्डिया ओमफ्राय आसामावहाय जोंहा दङ गासै 1400नि बारा दङ। दा बिदिब्ला जों नायगोन अनलि 10 पास जानायफोरा एप्लाइ खालामनो हागोन हौवाफोर हिन्जावफोर गासैबो बेयाव बैसो 18 निफ्राय 45 इयार्स। दा बिदिबा जों थांनाय फैयो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै। नायदो नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसन दा बेयाव एप्लाइआ सोलिबाय आरो लास्ट डेटआ नुनो मोन्दों 5 जुन थ' नोंथांमोना 5 जुनसिम एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय पस्टआ जाबाय BPM एबा ब्रान्च पस्ट मास्टार आरो लोगोसे एसिस्टेन्ट ब्रान्च पस्ट मास्टार दङ APPM आरो लोगोसे डाक सेबक एबा पियन लेभेलाव। दा नोंथांमोननि सेलारिया जागायगोन BPMआवहाय 12,000 आरो गाहायनो जाबाय नोंथांमोना 10,000 मोननाय जागोन एबा 10,000 बेनिफ्राय 12,000 जागोन आरो बे जाबाय एंगेजमेन्ट जाना थानाय। दा बे कन्ट्रेक्चुअल जायो पोस्ट अफिसनि खायसे जबा बेबो मोनसे कन्ट्रेक्चुअल थ' नोंथांमोना मावनो हागोन आरो मावबाय थानो मोनो। दा नोंथांमोना नुनो मोन्दों आरो बेनिफ्राय जों थांसै डिटेलाव जे बैसो बेनिफ्राय क्वालिफिकेसन। दा बैसोआ नायदो थ' बैसोआ 18 इयार्स गाहायसिनानो गोजौसिना 45 इयार्ससिम जोंनि एसटिफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। थ' बेनिफ्राय बेयाव एग्जाम फिस नाङा लोगोफोर आरो बेनिफ्राय क्वालिफिकेसन। दा क्वालिफिकेसन होननाय लोगो लोगो अनलि 10 पास नोंथांमोना 10 पासआवहाय बेनिफ्राय इंलिसजों मेथ्सजों साबजेक्टआ थाथारनांगोन पास जानाय जानांगोन आरो बेनिफ्राय लकेल लेंगुवेज नोंथांमोना रोंनाय जानांगोन आरो नोंथांमोनाहाय नोंथांमोननि जिथु ML थानाय जानांगोन क्लास 10 लेभेलाव एबा क्लास 10 सिम थ' नोंथांमोना जेरै बर' बा एसामिस नोंथांमोना थानाय जानांगोन होमबासो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन नङाबा सिलेक्ट जाबाबो डकुमेन्ट भेरिफिकेसनावहाय नोंथांमोना थालांगोन एबा फेल खालामनाय जागोन। थ' बिनिफ्राय साइकेल रोंनाय जानांगोन आरो साइकेल रोङाबाबो जायफ्रानोखि मटर साइकेल बा स्कुटार स्कुटि जायखिजाया बाइक रोंबानो जागोन अब्लाबो नोंथांमोना इलिजिबल जागोन बेयाव जेबो गिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना 10 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव एग्जाम जाया डाइरेक्ट सिलेक्शन खालामनाय जागोन आरो डाइरेक्ट सिलेक्शनखौ माला खालामगोन आं नोंथांमोननो दायो दिन्थिगासिनो दङ। दा आसामाव नोंथांमोननि भेकेन्सिया गासै 1400नि बारा दङ अके स' बेनिफ्राय एप्लाइखौ बोरै खालामगोन एप्लाइ खालामनो होनोब्ला लिंकआ बेनो स' नोंथांमोना नुनो मोन्दों बे इन्डिया पोस्ट नोंथांमोना नुनो मोन्दों gds.online.gov.in आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोन्दों आरो एप्लाइ खालामनाय प्रसेसबो नोंथांमोननो नांगौबा लाना फैगोन थ' कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना नांगौ होनबानो जाबाय लाना फैगोन। दा एप्लाइ खालामनायाव नोंथांमोननि नाम फादार्स नेम मादार्स नेम इमेल आइडि नांगोन बार्थडे जेन्डार कमिउनिटि नांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि क्लास 10नि डिटेल्सखौ नांगोन जास्ट फट'जों साइनल' आपल'ड खालामनांगोन अके जास्ट फट' साइनल' आपल'ड खालामनांगोन बेयाव जेबो डकुमेन्ट आपल'ड खालामनाङा बेनिफ्राय क्लास 10 पासनि डिटेल्सखौ नोंथांमोना होनांगोन। दा बेनिफ्राय फाइनाल सिलेक्शनखौ माला खालामगोन थ' नोंथांमोना फाइनाल सिलेक्शन खालामगोन डेटखौ नुखागोन बेयावनो जब प्रफाइलाथ' मिथिखायो पियन लेभेलाव पस्ट मास्टार लेभेलाव सेम प्रसेस नोंथांमोना बेबायदिनो खामानि मावनांगोन गाव गावनि एरियायाव जायनाखि नोंथांमोना एपइन्टमेन्ट मोनो जेराव पस्टार दङ। दा एप्लाइ खालामनाय प्रसेसआव मोनगोन बबे पस्टआव खालि जानानै दङ भेकेन्सिया थ' बेनिफ्राय फाइनाल लिस्टआ खालामगोन नभेम्बराव लोगोफोर। दा जों नायगोन डेट ओंखारखाबाय थ' नोंथांमोनानै जायखिजाया नोंथांमोननि फाइनाल लिस्ट बे नभेम्बरावनो चान्स दङ नभेम्बरनि 15नि सिगांनो नोंथांमोना फाइनाल लिस्टखौहाय चान्स मोनगोन नोंथांमोननि मेरिट लिस्टआ ओंखारगोन। थ' बेनिसिम लोगोफोर जायफ्रा नोंथांमोना 10 पास जाबाय थ' बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन 10 पासनि डिटेल्सखौ नायगोन नों डिग्रि पासबाबो HS पासबाबो स' नोंथांमोननि 10 पासनिखौल' नायगोन। थ' बेनिसिम लोगोफोर इन्डियानि पस्ट अफिसनि माखासे साख्रि